बिटिआर हान्जानि सिगांसिम मिटिं जादोंमोन। बे मिटिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्सनाव माने मोनबा समस्ति गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे मोनबा समस्तिनि नामा जाबाय बरपेटा, क'क्राझार, दरं, उदालगुरि, गुवाहाटी आरो तेजपुर मोनबा समस्तियाव गेलेगोन। आरो बिनिनो मोननै समस्तिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय। मोनसेया क'क्राझार लकसभा एसटि रिजार्भ, बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन खाम्फा बरगयारिखौ होनाय जाबाय। आरो दरं उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालायगाव समस्तिनि एमएलए जोंनि बिटिआर हान्जानि दुर्गाराज बर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय। आरो बे मोनथाम समस्तिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन साननै सानथामसो उनावनो। जोंना बिटिआर हान्जाया जेराव देरहायो बेहाय गेलेयो, सिदा खोथा। जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन, दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटी आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथावथाव बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिना होगोन। केन्डिडेट नागिरग्रा बहुद दङ, बरपेटायावबो बहुद दङ, गुवाहाटीनि थाखायबो दङ आरो तेजपुर समस्तिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ। जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन। देरहागोन जोङो, क'क्राझारावबो देरहागोन, दरं उदालगुरियावबो देरहागोन। दे बे सोरबा ना इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो, सासेया सासेखौ बखिलायखायो, मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायखायो। बे इलेक्सन प्रसाराव बे जायो, बुंगोन, जोंबो सोरखौबा बुंगोन, सोरबा जोंखौ बुंगोन, बे जायो इलेक्सनाव। बियो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार, बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय नङा। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि बलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।